हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बर'न इन्फ'टेक इउट्युब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअनि मेन सावरायनो गोनां आयदायानो जाहैबाय बर'नि दैदेनगिरिफोरनि गथ'फोरा बबे बिजोंनि फरायसालियाव फरायो। स' लोगोफोर दिनैनि बे मोनसे गेदेर सावरायनो गोनां आयदा जानानै फैबाय जे जोंनि बर'नि गोबां गेदेर गोलाव दैदेनगिरिफोर दङ। बिथांमोना जोंनि गामि खना खनला फैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना मेल मिटिं खुंनानै बिथांमोना बिराद मोजां मोजां गेदेर गेदेर लेक्सार मारिलाङो, बिराद रायजो राजाफोरखौ बोसोन होलाङो। दिनैहाय बिथांमोन जायनाखि लिडारफोर, दिनैहाय बिथांमोननि गथ'फोरा बा गावनिनो गथ'फोरखौ बबे बिजोंनि फरायसालियाव फरायदों बा बबे बिजोंनि फरायसालियाव फोरोंहोदों बेखौ दिनैहाय जोंनि रायजो राजाफोरा नोजोर होनांगौ जानानै फैबाय। नोजोर होनांगौ मोनसे सम जानानै फैबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय जोंनि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोनहाल' बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि मोनसे कन्ट्राक्ट लानानै दोनदों नामा? जे जोंनि सरासनस्रा गामि खनानि साधारन रायजो राजा बिथांमोनासो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनायनि मोनसे कन्ट्राक्ट लानानै दोनदों नामा? बे मोनसे गेदेर सोंलु। दिनैहाय जोंनि गेदेर गोलाव जेसेबांनाखि लिडारफोर दङ रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद मोजां मोजां लेक्सार मारि फैयो। दिनैहाय बैसोर लिडारफोरनि गथ'फोरा बबे बिजोंनि फरायसालियाव फरायदों बा बबे बिजोंनि फरायसालियाव फोरोंहोदों बैसोर लिडारफोरा दिनैहाय बिथांमोनाव कुइसन सोंनायनि सम जानानै फैबाय। रायजो राजा नोंथांमोना दिनैहाय बैसोर लिडारफोरा बबे बबे स्कुलावहाय गावनि गथ'फोरखौ फोरोंहोदों नोंथांमोना बेनि डाटाफोरखौ कालेक्सन खालाम। आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बेनि मोनसे टपिक लानानै फैबाय आरो बेवहाय नोंथांमोननिबो मोनसे हेफाजाब नांगोन। बेवहाय आङो माखासे दैदेनगिरि माखासे लिडारफोरनि गथ'फोरा बबे फरायसालियाव फरायो बबे बिजोंनि फरायसालियाव फरायो बिनि डाटाखौ आङो मोनजोबनाय जायाखै, एक्जाक्ट मोनाखै आङो। दा बेखायनो आङो बिनि डाटाफोरखौ बेवहाय होनाय जायाखै आरो माखासे दैदेनगिरिफोरनि डाटाफोरखौ मोननाय जायाखै। नोंथांमोना बेनि डाटाफोरखौ मिथियोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामहर। बेनि आङो गोलाव मोनसे डाटा खालामनानै लिस्ट खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेखौ आङो लाबोगोन आरो सावरायगोन बेनि सायावहाय। दिनैहाय आङो बेवहाय माखासे दैदेनगिरिफोरनि गथ'फोरा बबे बिजोंनि फरायसालियाव फरायो बबे स्कुलाव फरायो बिनि डाटाखौ आङो बेवहाय माखासे लाबोनानै होफैनाय जाबाय एग्जाम्पल हिसाबै। रायजो राजा नोंथांमोना बिनि सोमोन्दै नोजोर होदो आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मा सानो जे बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाया मोजां ना गाज्रि आरो बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो माबायदि फरायसालियाव फरायनांगोन आरो बिनि अनगायै जोंनि बर' बिजोंनि जेसेबांनाखि गभर्नमेन्ट फरायसालि दङ बे फरायसालिखौ माबोरै फोथांना लाखिनांगौ बिनि सायावबो रायजो राजा नोंथांमोनहा मा सानो बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा गभर्नमेन्ट फरायसालियाव गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंहोनायाथ' गोजाननि बाथ्रा, दिनैहाय बर' बिजोंनि प्राइभेट फरायसालियावबो बिथांमोना फोरोंहोनो नागिरबावा। माखासे दैदेनगिरिफोरा, गासैखौबो बुङाखै आङो, खिन्थु माखासे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बर' बिजोंनि प्राइभेट स्कुलावबो फोरोंहोबावा। बिथांमोना दिनैहाय इंलिश मिडियाम स्कुलावसो फोरोंहोयो आरो माखासे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनहा एसामिस मिडियामावसो फोरोंहोयो। अब्ला बैफोरबायदि लिडारफोरा जोंनि सरासनस्रा रायजोफोरखौ बुंनायनि मा मोन्थाय दङ? बिथांमोना मा मोन्थायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांनि गथ'खौ गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फराय होननानै बिथांमोना माबोरै बुङो आरो बर' बिजोंनि फरायसालियाव फराय होननानै गुबुननि गथ'खौ माबोरै बिथांमोनहा बुंनो हायो? बे मोनसे गेदेर सोंलु। बिथांमोना गावनि गथ'फोरखौनो बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंहोआखै बा बर' बिजोंनि फरायसालियावनो फोरोंहोआखै। अब्ला जोंनि सरासनस्रा रायजो राजाफोरखौ बुंनायनि बिथांनाव जेबो मोन्थाय गैया, जेबो राइट्स गैया बिथांनाव। जोंनि रायजो राजाफोरा बबे बिजोंनि फरायसालियाव फोरोंनांगौ फोरोंनाङा बेखौ गाव गावनो डिसाइड खालामगोन। दिनैहाय जोङो गोबां नुनो मोनबाय जेसेबांनाखि गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाय गथ'फोर दङ मेक्सिमाम 100%खौनो जों बुंनांगोन बांसिनानो गोरिब थाखोनि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोनासो दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालि बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनानै दङ। दिनैहाय जोंनि गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिदों बुङोब्ला जोंनि सरासनस्रा दिन हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब थाखोनि रायजो राजा बिथांमोनासो दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालि बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनानै दोनदों। बेखौ नङा होननानै जों बुंनो हाया, बेयो एकदम 100% सैथो। दिनैहाय आङो गोबां अबजार्भ खालामबाय। दिनैहाय आङो मोनसे NGO मावदोंमोन, बे NGO मावनानैनो आङो बेनि सोमोन्दै आङो गोबां डिटेल्सखौ आङो कालेक्ट खालामनो हादों। दिनैहाय
जोंनि रायजो राजा बिथांमोनासो गोरिब थाखोनि जानाखि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोनासो दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालिखौ फोथांनानै लाखिदों आरो दिनैहाय बै गभर्नमेन्ट फरायसालिफोरनि जानाखि फोरोंगिरि मावग्रा बिथांमोन दङ बिथांमोनावबो आङो माखासे कुइसन सोंनो नागिरो मानो होनोब्ला बिथांमोनहा बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंगिरि मावनानै दिनैहाय गाव गावनि गथ'फोरखौ बिथांमोनहा गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोङा माखासे फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनहा फोरोङा गासिबो फोरोंगिरिफोरखौ बुङाखै आङो माखासे फोरोंगिरिफोर दङ बांसिनानो खिन्थु 50%नि बांसिनानो जायनाखि बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालिनि फोरोंगिरि बांसिनानो बिथांमोनहा बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङा दिनैहाय बिथांमोनहा गाव गावनि जायनाखि फोरोंनाय बे फोरोंनाय गावनि फरायसालिनि सायावनो बिथांमोनहा फोथायनाय गैया खोमा जे गावनि गथ'फोरा गावनिनो स्कुलाव फरायोब्ला मोजाङै गुन गोनां सोलोंथाइखौ मोननाय नङा बेबायदि साननानै बिथांमोनहा गावनि फरायसालियावनो दिनैहाय गाव गावनि गथ'फोरखौ फोरोङा बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव एथ'ग्राब गेदेर गेदेर लिडारफोर दङ बिथांमोनहा माब्रै बिथांमोनहा बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनांगौ होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव माब्रै खोथा बुंफैयो दिनैहाय बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय आङो मोनसे डाटा लाबोदों रायजो राजा नोंथांमोना बेखौ नायदो आङो बेहाय मा डाटा लाबोनाय जादों बेवहाय आङो माखासे दैदेनगिरिफोरनि गथ'फ्रा बबे फरायसालियाव फरायो आरो बबे बिजोंनि फरायसालियाव फरायो बेखौ आङो मोनाखै नोंथांमोना बेखौ मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो बिनि अनगायैबो जायनाखि जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि गथ'फ्रा बबे फरायसालियाव फरायो बिनि डाटाफोरखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय बिनि फुल डाटाखौ आङो मोनजोबोबा मोनसे गोलाव डाटाखौ आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव लानानै फैनो नाजागोन दिनैहाय नैबे डाटाखौ आं लानानै फैदों बिनि सोमोन्दै आं एसे नायग्रोदिनि बेवहाय 1 नाम्बाराव जोंना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बेनो बर'नि मोनसे सिनस्रि बायदि मोनसे माहारियारि आफाद होननानै जों बुंनो हायो दिनैहाय नैबे फार्स्टआव जोंना जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गथ'आ बबे बिजोंनि फरायसालियाव फरायो आरो बबे फरायसालियाव फरायो बिनि डाटाखौ आङो मोननाय जायाखै रायजो राजा नोंथांमोना बिनि डाटाखौ मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम खोनानो मोन्दों आङो जायखिया आङो बेखौ खोनानो मोन्दों बेखौ आङो एक्जाक्टलि मिथिया बेखौ बिथाङा बर' बिजोंनि प्राइभेट बर' मिडियाम स्कुलाव फोरोङो होननाय आङो खोनादों नाथाय बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया रायजो राजाफोरा बेखौ मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय बेनि उनावहाय फैदो नेक्स्टआवहाय 2 नाम्बारावहाय खोरोमदाव औवारि भाइस प्रेसिडेन्ट एबसु इंलिश मिडियाम बिथांनि गथ'आ इंलिश मिडियाम स्कुलाव फरायो बेयोथ' मोनसे बिराद भाइरेलबो जादोंमोन जायनाखि बिथांनि स्पिच होनाय बिथांनाव सोरबा कुइसन सोंदोंमोन बिथांनि गथ'आ बबे स्कुलाव फरायो आरो बियो फेसबुकआव ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों आरो बिथाङा क्लेरिफिकेसनबो होनो गोनां जादों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जे बिथांनि गथ'आ बबे स्कुलाव फरायो बिथाङा ओरैबायदि क्लेरिफिकेसन होदोंमोन जे गावनि बिसिया बर' नङा गुबुन हारिनि सुबुं जे बिथांनि बिसिया बर' राव रोङा दा बेखायनो बिथाङा गावनि बिसिया बर' राव रोङैखाय गावनि गथ'खौ बर' रावजों फोरोंनो उसुबिदा जायो दा बेखायनो बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोङाखै इंलिश मिडियाम स्कुलावसो फोरोंनांदों बे खोथाखौ बुंदों दा रायजो राजाफोरा बे रावाव बे बाथ्रायाव बेसेबां जुक्ति दङ नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव खालाम दिनैहाय आङो बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव हगारनानै होनाय जाबाय जे सासे एथ'ग्राब गिदिर दैदेनगिरि जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि मोनसे फरायसा आफादनि दैदेनगिरियानो जुदि बेबायदि बुङोब्ला बेयो बेसेबां गनायथाव दिनैहाय जोंनि गेजेरावहाय गुबुन हारिनि सुबुंफोर दङ जेरैहाय आदिबासि दङ बेंगलि दङ गोबां दङ मुस्लिमफोरबो दंबावो दिनैहाय साफा सानै गुबुन हारिनि सुबुंफोरा बर' मिडियामनि स्कुलावहाय फरायनो लादों आरो जों बेखौ मान बावनायबो जोङो नुबोदों अब्ला जोंनि दैदेनगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बैसोर बर'नि सुबुङानो नङा बिथांमोनहा बर' रावखौनो रोङा बिथांमोनहा अब्ला बिथांमोनहा बर' बिजोंनि फरायसालियाव माबोरै फरायखो अब्ला बिथांमोनहाबोथ' बर'आनो नङा बिथांमोनहा बर' रावखौनो रोङा अब्ला बिथांमोनहा बर' बिजोंनि फरायसालियाव मानो फरायखो बेयो मोनसे गेदेर सोंलु अब्ला बर' राव रोङाबानो अब्ला बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनांला नामा बे मोनसे गेदेर सोंलु दिनैहाय बिथाङा बुंदों इंलिश मिडियाम स्कुलाव फोरोंनांदों अब्ला बिथांनि जानाखि बिसि अब्ला बिथाङा इंलिसाव बिराद एक्सपार्ट खोमा
ओंखायनो इंलिसाव जानाखि फोरोंनो सुबिदा जायो बे हिसाबै इंलिश मिडियाम स्कुलाव फोरोंदों खोमा। आरो थिग बेबायदिनो जोंनि जानाखि बर' राव रोङै गुबुन हारिनि सुबुं बिथांमोनहा दिनैहाय साफा सानै बर' मिडियामनि स्कुलाव फरायनो लानाय जादों। अब्ला बिथांनि बायदिब्ला बैसोर फरायसाफोराबो बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाङामोन होननाय बिथांनि मथेब्ला बेबायदिसो जाहैबाय बियो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेबायदिब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया बेसेबां जौगागोन, बेसेबां आवगायगोन। दिनैहाय बर' हारिनि सुबुंफोरानो जुदि बर' मिडियामनि फरायसालियाव फरायाब्ला गुबुन हारिनि सुबुंफ्रा बोरै फरायगोन? बेयो मोनसे गेदेर सोंलु। दिनैहाय रायजो राजाफोरा बिनि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालाम। आरो रायजो राजाफोरा नोंथांमोना मा सानो बे आयदानि सायाव नोंथांमोना नोंथांमोननि कमेन्टखौ, नोंथांमोननि साजेसनखौ आङो मोननो लुबैदों। आरो नोंथांमोना बिनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। बिनि उनावहाय दङ प्रमद बर', बिटिआर CEM, फर्मार एबसु प्रेसिडेन्ट। दिनैहाय जोंनि बिटिआरनि CM जायनाखि प्रमद बर' बिथां दङ, बिथांनि गथ'आ बबे फरायसालियाव फरायो, बबे बिजोंनि फरायसालियाव, बिनि डाटाखौ आङो एक्जाक्टलि मोनाखै। आङो ओंखायनो बेखौ आङो बेवहाय होनाय जायाखै। एक्जाक्टलि डाटा मोनाब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोनाया बियो गोरोन्थि जागोन। ओंखायनो आङो बेखौ बाहाय डाटाखौ होनाय जायाखै। बेखौ आङो ब्लेंक दोननाय जादों। नोंथांमोना बेनि डाटाखौ मोनदोंब्ला, बेनि एन्सारखौ मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। बेनि डाटाखौ आङो नट्स खालामनानै दोनगोन। आङो बेबायदिनो बेखौबो नेक्स्ट भिडिअ'आव आङो बेखौ लाबोनो नाजागोन। आङो बेखौ खोनानो मोनदों, बेबायदिनो माखासे लोगो दिगिनिफ्राय, माखासे सर्सनिफ्राय आङो मिथिनो मोनदों जे बिथांनि गथ'आ मा होनो शंकरदेब शिशु निकेतन होननाय फरायसालियाव फरायो बेबायदि होननाय खोनादों। नाथाय बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया। जुदि सैथोब्ला रायजो राजाफोरा मिथिगौब्ला बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय जे शंकरदेब शिशु निकेतनाव फरायमारो होननानै। शंकरदेब शिशु निकेतन फरायसालियाथ' दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालि नङा, नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। बेखौ आङो बेवहाय ब्लेंक दोननाय जाबाय। नोंथांमोना बेखौ मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय। बिनि उनावहाय नेक्स्टआव फैदो। नेक्स्टआव 4 नाम्बारावहाय सोर दङ? 4 नाम्बारावहाय दङ जोंना UG ब्रह्म, आसाम केबिनेट मिनिस्टार एन्ड फर्मार एबसु प्रेसिडेन्ट। बिथांनि गथ'आ बबे स्कुलाव फरायो बेखौथ' रायजो राजाफोरा अलरेडि मिथिखागौ। बिथांनि गथ'आ UN एकाडेमियाव फरायो आरो प्राइभेट बर' मिडियाम स्कुल। UN एकाडेमि स्कुलाव फरायोमोन बिथांनि गथ'आ। दा फरायगासिनो दंमोन। दा बबेसिम सहैखो आं बेखौ मिथिया। दा UN एकाडेमि स्कुलाथ' मोनसे प्राइभेट स्कुलसो आरो बर' बिजोंनि फरायसालि बियो। बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंदों बे थिगैनो दं दे। नाथाय बिथाङा बर' बिजोंनि फरायसालिनि प्राइभेट स्कुलाव मानो फोरोंखो? बे मोनसे कुइसन जायो आरो। दिनैहाय बर' बिजोंनि जानाखि गभर्नमेन्ट फरायसालि दङ, बे गभर्नमेन्ट फरायसालियाव मानो फोरोङाखै? बे मोनसे गेदेर सोंलु आरो। दिनैहाय मोनफ्रोमबो गामि खना खनला, मोनफ्रोमबो गामियावनो 1 किल'मिटार रेडियासनि सिङावनो बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालि थायो। गभर्नमेन्ट फरायसालि थानायावहाय दिनैहाय बर'नि लिडारा UG ब्रह्म बिथाङा मानो गावनि गथ'खौ गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोङाखै? मानि थाखाय? बे मोनसे गेदेर सोंलु आरो। ना बै गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियावहाय क्वालिटि इडुकेसनखौ मोना नामा? क्वालिटि इडुकेसन, जायखौ दिनैहाय मोनसे स्ल'गान होगासिनो दङ, क्वालिटि इडुकेसन होननानै। बे मोनसे गेदेर सोंलु। क्वालिटि इडुकेसन जायखौ बुङो दिनैनि बर्तमान स्ल'गानावहाय, क्वालिटि इडुकेसन होननानै। दिनैहाय बै गभर्नमेन्ट फरायसालियावहाय बिथांनि जानाखि गामि, बे गामिनि खाथिनि जानाखि गभर्नमेन्ट फरायसालि दङ, बेवहाय मानो फोरोङाखै? अब्ला जोंनि रायजो राजाफोरा बै लिडारखौ नायनानै सरासनस्रा सुबुंफ्राबो प्राइभेट स्कुलाव सोगोन ना सोआ? रायजो राजा नोंथांमोनानो सानदो। दिनैहाय जोंनि गामि खाथियावनो थानाय बा जोंनि गामियावनो थानाय एथ'ग्राब गिदिर सासे मोजां लिडारा, मोजां दैदेनगिरिया गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिखौ नेवसिनानै प्राइभेट स्कुलाव फोरोंहैबाय। अब्ला जोंनि सरासनस्रा रायजोफ्राथ' बिथांमोनखौ नायनानै सोलोंखागोन, बिथांमोनखौ नायनानै उनसंखागोन। मानो उनसङा जानो? सोलोंखागोन जे गभर्नमेन्ट फरायसालियाव मोजां सोलोंथाइ मोना, गुन गोनां सोलोंथाइ मोना, प्राइभेट स्कुलावसो मोजां। दिनैहाय जोंनि लिडारफोरानो गभर्नमेन्ट फरायसालिखौ नेवसिनानै प्राइभेट स्कुलाव सोदों गावनि गथ'फोरखौ। अब्लाथ' जोंनि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोनाथ' सोखागोन, बेथ' स्वाभाबिकखा। दिनैहाय जोंनि बर'नि लिडार दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ दुसिनायनि मोन्थाय गैया बिथांमोनहा। आरो रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै बिथांमोना बुंनायनिबो मोन्थाय गैया, नोंथांनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव सो होननानैबो बिथांमोना बुंनायनि मोन्थाय गैया, पावार गैया। बेनि उनावहाय नायदो नोंथांमोना सोर दंबावो 6 नाम्बारावहाय, 6 नाम्बार नङा 5 नाम्बारावहाय बिश्वजित दैमारि।
स्पिकार आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि। बिथांनि गथ'आ रियेलिटि पाब्लिक स्कुल इंलिश मिडियाम प्राइभेट स्कुलाव फरायो। रियेलिटि पाब्लिक स्कुलाथ' मोनसे इंलिश मिडियाम स्कुल, नोंथांमोनाथ' बेखौ अलरेडि मिथिखागौ। दिनैहाय बर'नि एथ'ग्राब दैदेनगिरि बिथांखौ आसामनिनो सासे टाइगार होननानै बुंनाय जादोंमोन। बिथां एथ'ग्राब गिदिर दैदेनगिरि बिथाङानो दिनैहाय बर' बिजोंनि प्राइभेट स्कुलाव बर' बिजोंनि स्कुलावनो फरायाखै बा फोरोंहोआखै। अब्ला बेबायदि लिडारफोरखौ नायनानै जोंनि रायजो राजा सरासनस्रा सुबुंफोराबोथ' गुबुन मिडियामाव सोनायनि बेबस्थाखौ लाखागोन, गुबुन बिजोंनि फरायसालियाव फोरोंनायनि टारगेटखौ लाखागोन। एथ'ग्राब गिदिर गोलाव दैदेनगिरिफोर दङ, बिथांनि गथ'फोरा उमुग उमुग फरायसालियाव फरायो, उमुग उमुग फरायसालियाव फरायनानै ओरैबायदि गोरों जाबाय बा लेखा गोरों जाबाय, ओरैबायदि साख्रि मावबाय, ओरैबायदि माबा माबि जाबाय होननानै खोनायोब्लाथ' आरो बांसिन जोंनि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोनाबो बेफोरबायदि स्कुलाव फोरोंहोनायनि नाजागोन। दिनैहाय बेनो मोनसे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बेनो मोनसे मा होनो गोहोम गोलैदों होननानै जों बुंनांगोन। बर' बिजोंनि गभमेन्ट फरायसालियाव दिनैहाय स्टुडेन्ट खमायलांनायनि मेन जाहोना जों बेखौनो बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। बेनि उनावहाय 6 नाम्बाराव सोर दंबावो बेखौ जों नायदिनि। 6 नाम्बाराव दङ मिस्टार लरेन्स इस्लारि, MLA, एक्स जेनेरेल सेक्रेटारि एबसु। बिथांनि गथ'आ UN एकाडेमिक स्कुलाव फरायो। UN एकाडेमिया मोनसे प्राइभेट बड' मिडियाम स्कुल बा बर' बिजोंनि स्कुल। दा बिथांनि गामियाव गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालि गैयामोन नामा, बे मोनसे सोंलु। बिथाङा जे गामियाव थायो बे गामियावबोथ' गभर्नमेन्ट फरायसालि दङ, बर' बिजोंनिनो फरायसालि दङ। बिथांनि गामियाव थानाय बै गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियावहाय गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालि बेवहाय मोजां सोलोंथाइ मोना नामा, बे मोनसे सोंलु आरो। दिनैहाय रायजो राजा बिथांमोना सोंलु सोंनायनि सम जाबाय। जोंनि लिडारफोरा मानो बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालिखौ मानो नेवसिखो, बे मोनसे गेदेर सोंलु। दिनैहाय रायजो राजाफोरना लिडारफोरनाव बेखौ कुइसनखौ सोंनांगौनि सम जानानै फैबाय। आरो लिडारफोरा जेब्लानाखि रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै मेल मिटिं खुंनानै बिथांमोना भाषण होफैयो, अब्ला रायजो राजा बिथांमोनखौ बे कुइसनखौ सोंनो थाखाय आङो रायजो राजाफोरनिखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालिया माबायदि हालोदाव दङ दिनैहाय बयबो मिथिखागौ। दिनैहाय एबसुनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोनाबो अलरेडि मिथिखागौ। दिनैहाय बिथांमोनहा मोनसे जानाखि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिस फैदोंमोन 2 बोसोर सिगांनो, 2 इयार्स सिगांनो मोनसे नटिस फैदोंमोन जे बर' बिजोंनि माखासे फरायसालिखौ एमालगामेसन खालामनांगौ होननानै। नाथाय बै समावहाय 2 बोसोरनि सिगाङावहाय जानाखि नटिस फैदोंमोन बेखौ जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामनानै बर' बिजोंनि फरायसालिखौ 2 बोसोरनि थाखाय रिकुवेस्ट खालामनानै 2 बोसोरनि थाखाय रिलेक्स खालामथ'दो। जों बेनि 2 बोसोरनि गेजेराव जोङो बर' बिजोंनि फरायसालियाव स्टुडेन्टनि प्रब्लेम बा फोरोंगिरिनि प्रब्लेमफोरखौ जोङो सल्भ खालामगोन बा बिनि जेंनाखौ बोस्रांनायनि लाहार फाहारखौ खालामगोन होननानै खोथा बुंनानै दोनदोंमोन। नाथाय दिनै 2 बोसोर बारलांबाय आरो दाख्लै बावैसो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो मोनसे नटिस फैबावदों बर' बिजोंनि फरायसालिखौ एमालगामेसन खालामनांगौ होननानै। नाथाय आरोबाव एबसुनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोना आरोबाव रिकुवेस्ट खालामबावदों 2 बोसोर सम होबावदो। जों बे 2 बोसोरनि समावहाय जोङो जानाखि बर' बिजोंनि फरायसालियावहाय स्टुडेन्टनि प्रब्लेम बेखौ जेंनाखौ जोङो सुस्रांनायनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै रिकुवेस्ट खालामदों। दा रायजो राजा नोंथांमोन जे बर' बिजोंनि फरायसालियावहाय बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियावहाय दिनै स्टुडेन्ट खम जालांनायनि जेंनाखौ बोस्रांनोब्ला जोंनि मेन लिडारफोरानो गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव सोयोब्लासो जोंनि सरासनस्रा रायजो राजाफोरा बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंनायनि बेबस्थाखौ लागोन। दिनै सोर फोरोङो जोंनि बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियावहाय? जायनाखि दिन हाजिरा मावग्रा गोरिब थाखोनि सुबुंफोर, गोरिब थाखोनि रायजो राजा बिथांमोनासो दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालिखौ फोथांनानै लाखिदों। जा बर्थमान थांनानै दङ बै थांनानै थानाय फरायसालिखौ बै गोरिब थाखोनि सरासनस्रा बिथांमोनासो दिनै फोथांनानै लाखिदों। दा बिथांमोनखौ जोङो जोबोद बाख्नायनांगोन जे गावनि गथ'फोरखौ दिनैहाय गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंनानै दिनैहाय बै फरायसालिखौ फोथांनानै लाखिदों। बे मोनसे गेदेर हाबा मावदों बिथांमोना। खिन्थु नैबे मोनसे कुइसना फैयो जे बै गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियावहाय जे बै गोरिब थाखोनि रायजो राजानि गथ'फोरा माबायदि क्वालिटि इडुकेसन मोनदों, बेसेबां मोजां गुन गोनां सोलोंथाइ मोनदों, बे मोनसे जोबोद गेदेर सोंलु। दिनैहाय जोंनि गभर्नमेन्ट फरायसालियावहाय जोंना फोरोंगिरियानो गैया। सासेल' फोरोंगिरि दङ।
आरो बे फरायसालियावहाय जोंना मोनबा क्लास थायो मोनबा क्लास 1 to 5 1 निफ्राय 5 सिम क्लास थायोब्ला मोनसे क्लासावनो जोंना मोनबा गाहाम साबजेक्ट थायो अब्ला 5 into 5 आं मिनिमाम हमबाय 5 into 5 अब्ला 25 क्लास जायो मोनसे स्कुलावहाय एलपि स्कुलावहाय जोंना 25 क्लास जायो जुदि फुल क्लासखौ लाजोबनांगौब्ला अब्ला 25 क्लासखौ सासेल' फोरोंगिरिया माबोरै फोरोंनो हागोन रायजो राजाफोरा नोंथांमोना गाव गावनो एसे साननानै नायदो 25 क्लास 25 साबजेक्ट बेखौ बोरै फोरोंगोन सासेल' फोरोंगिरिया बेयो जोबोद मोनसे गेदेर सोंलु दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा बेबायदि अबस्थाखौ नुनानै किबाजान गाव गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङाखै बेबो मोनसे सोंलु दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा लिडारफोरा बै फरायसालिनि फोरोंगिरि गैयै स्टुडेन्ट गैयै मानो स्टुडेन्ट गैया बिनि जेंनाखौ बोस्रांनो नागारै गाव गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङाबालानो प्राइभेट गुबुन मिडियामनि स्कुलावसो फोरोंदों बे मोनसे गेदेर सोंलु बेखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना बेनि भिडिअनि जानाखि कन्टेन्टखौ लाबोनाय नोंथांमोना बे भिडिअनि कन्टेन्टखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो गोबांनाखि इउनिभार्सिटिनि लेक्सारार दङ कलेजनि फोरोंगिरि दङ स्कुलनि फोरोंगिरिफोर दङ बैसिनि गथ' गथायफोराबो दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालि गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंनायाथ' गोजाननि बाथ्रा 100आव 100%खौनो बुंनो हागोन 100आव 100%आनो बैफोरबायदि इउनिभार्सिटिनि लेक्सारार कलेजनि लेक्सारार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनहा 100आव 100%खौनो जों बुंनांगोन किबाजान 100आव 99%आनो गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोङाखै माखासे बे 99%आव माखासे बर' बिजोंनि प्राइभेट स्कुलाव फरायो आरो माखासेयाथ' इंलिस मिडियामावसो फरायखायो बेखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेखौ बुंनांगौनि गोनांथियानो गैया ओंखायनो दिनैहाय रायजो राजाफोरा जोंनि लिडारफोर जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव बेखौ कुइसन खालामनायनि मोनसे सम जानानै फैबाय लोगोफोर बेखिनियानोसैमोन भिडिअआ आरो दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालियाव मानो मोजां सोलोंथाइ मोना प्राइभेट स्कुलावल' मोजां सोलोंथाइ मोनो नामा बा इंलिस मिडियामावल' मोजां सोलोंथाइ मोनो नामा बे मोनसे गेदेर सोंलु दिनैहाय गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिखौ मोजां क्वालिटि इडुकेसन मोनहोनो थाखाय फोरोंगिरि थिसन आरो बैफोर लिडारफोरा जेरैहाय जोंनि जेसेबां राजखान्थि दैदेनगिरिफोर दङ फरायसा आफाद दङ बैसोर लिडारफोरा बैफोर फरायसालिखौ फसंनायनि मोजां गाहाम सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ लानांगौ दिनैहाय प्राइभेट स्कुलनि जानाखि स्कुल दङ दा बै प्राइभेट स्कुलनिसो माखासे एसएमसि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि दैदेनगिरिफोरानो बैफोर स्कुलनि माखासे प्रेसिडेन्ट मेम्बार बायदिसिनायाव दङ खिन्थु बिथांमोना गभर्नमेन्ट फरायसालिनि एसएमसि कमिटियाव थानो हाया नामा बिथांमोना गभर्नमेन्ट फरायसालिनि एसएमसि कमिटियाव थानानै बा स्कुल मेन्टेनेन्स कमिटियाव थानानै बिथांमोना बै स्कुलखौ फोजौनायनि बा बै स्कुलखौ मोजां खालामनायनि बेबस्थाखौसो लानांगौ बिथांमोना दिनैहाय गावनि गथ'आ गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फराया होननानै दिनैहाय गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिखौ गुरुत्त' होयिखौ जोङो नुनो मोन्दों बे मोनसे गेदेर सोंलु लोगोफोर बेखिनियानोसैमोन आङो बांद्राय बुंनो थांला बेवहाय रायजो राजा नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ आरो जायनाखि डाटाफोरखौ आङो मोनाखै बे डाटाफोरखौ नोंथांमोना होनो नाजादो आरो बे डाटानि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि गथ'फोरा बबे फरायसालियाव फरायो बेनि डाटाफोरखौ कालेक्ट खालामनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर बेखिनियानोसैमोन भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এটা বড়ো আমাৰ যিকোনো লিডাৰ আছে বড়োৰ যিমানকি লিডাৰ আছে তেখেতসকলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ স্কুলত পঢ়াবৰ দিছেনা দিয়া নাই বড়ো মিডিয়াম স্কুলত পঢ়িছে না পঢ়া নাই সেইটোৰ বিষয়ে আলোচনা কৰিছে সেইটোৰ কাৰণে মই এইটো আজি এছামিজ লেংগুৱেজত এইটো কোৱা নাই মই এইটো বড়ো লেংগুৱেজত বেছিকৈ কৈছোঁ এইটো আপোনালোকে অলৰেডি বুজিছে ইয়াতে কিহৰ বিষয়ে আলোচনা কৰিছে জাষ্ট মই ইয়াতে আপোনাক মেইন কণ্টেণ্টৰ টাইটেলটো কৈ দিম ইয়াতে টাইটেলটো কি হয় ইয়াতে আমাৰ বড়ো লিডাৰবিলাক বড়ো যিমানকি লিডাৰ আছে তেখেতসকলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক কোন মিডিয়াম স্কুলত পঢ়িছে বা কোনটো স্কুলত পঢ়িছে সেইটোৰ বিষয়ে ইয়াত আলোচনা কৰা হৈছে বন্ধুসকল এইখিনি আছিল ভিডিঅ'টো আপোনালোকে বড়ো লেংগুৱেজটো যদি বুজি পাইছে আপোনালোকে ভিডিঅ'টো কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকে ভিডিঅ'টো লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে আপোনালোকে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ